खुलुमबाय। गिबियावनो बड'लेण्ड निउस 24 नि जानानै नोंथांमोननो अननाय सिबिनायखौ जासिग्रोबाय। मोनसे जाब्रबथाय खौरां। बाक्सा जिल्लानि खख्लाबारियाव मोनसे जाब्रबथायाव सासे 10 बोसोरनि थाखो 2आव फरायनाय सासे फरायसाया जिउ गोमानो गोनां जायो। मैया बाक्सा जिल्लानि खख्लाबारिनि आबाद दुब्लियाव स्क्रिनाव नुजानाय गथ'आ ट्रेक्टरजों हुख्रेमजानानै जिउ गोमानो गोनां जायो। खख्लाबारिनि बिराद बसुमतारी आरो नन्दिता बसुमतारीनि फिसाज्ला 11 बोसोर बैसोनि थाखो 2आव फरायनाय धनजित बसुमतारीया आबाद दुब्लियाव हेन्ड ट्रेक्टरजों जाब्रबथाय जाना जिउ गोमायो। बिफा बिराद बसुमतारीया फोथाराव हाल एवबाय थानाय समावनो बिफानो ओंखाम लांनायाव बिफाया ट्रेक्टरखौ लाखिनानै ओंखाम जानो थांनायाव फिसाज्ला धनजितआ ट्रेक्टरखौ दांनानै उनथिं फावसायना लायो आरो ट्रेक्टराव हाबो आरो जायगायावनो जिउ गोमायो। हरखाब बेबायदि जाब्रबथायाव जिउ गोमानो गोनां जानाय जाहोनाव ओनसोलनि सुबुंफोरा दुखु मोननायखौ फोरमायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना लाइक खालाम, शेयार खालाम आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव।